साफ्रोमखौबो फिन खेबसेबाव आंनि इउटुब चेनेलाव बरायहरबाय लोगोफोर नैबे गथ'आ बिराद आंखौ बेरायनो लिंगासिनो आरो माने देबरगावआव बे मार्टियार्सआव लिंगासिनो बेरायहैनो फट' लाहैनो इरि बिबार मोजां मोजां दं होनना आं खोन्थागासिनो ओमफ्राय दा बिनि थाखाय फैबाय आरो आं ओमफ्राय आं सानबाय मा ब्लगिंबो एसे लाबोनोसै बिदि साननानै आङो फैबाय आरो दा नै जों थांगासिनो माबा दख'ना गाननानै स' नोंथांमोना नायलांबाय थादो लोगोफोर नै बेनो लोगोफोर बेरायनो लिंबाय नै बेनो हय बिनि गोसोखौ फुरा खालामना होनोसै आं बेरायहोनानै एखमबा खुलिया लोगोफोर बेयो गेटआ माने खुलायै अपेनलि जेब्लायबो दोनबाय थाया आरो एखमबा खुलियो एखमबा खुलिया आरो दे फैसा हानना हरदो नै बेगावनो दङ औ नै बेनो लोगोफोर नायनो जों एन्टार जाबाय बिदि आरो हाबजेननायाव दिनै खुलिदों दारैनो फैनांदों आङो नै लोगोफोर नोंथांमोना नुदोंना मार्बल बायदि थम बानायनानै दोननाय मुं लिरनानै दोननाय बेफोरो गासैबो बड'लेण्ड सोमावसारनायाव मुंख्लं जाहोलांनाय बिर जोहोलावजो बा जोहोलाव बिसोरनि मुं आरो थमखौ बाहाय मुसुखा बायदि बानायनानै लिरनानै दोननाय जादों आरो माबायदि बे लाबोनानै माबायदि मोनदों नों दासिमबो फट' खेबजानो मोनाखै आंनो खेबहोआखै दुखु जागासिनो बेहा माबायदि आयो लानानै थांजोबनो लुबैयो एथ' मोजां बिबार मालाय हनै गाखोनो लुबैबाय आङो थिख्लि गाखोनो लुबैबाय आं हनै मालाय गाखोदों जाबा फट' लानोसै लोगोफोर माबायदि नुदों लोगोफोर नोंथांमोना कमेन्ट खालाम नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायो ओमफ्राय लाइक होनो नागिरा
ओमफ्राय कमेन्टखौबो बारा खालामनो नागिरा मानो दुखु जायो आङो जोंहा लोगोफोर फट' नाथाय खानानै लांथावथावनो नै खानानै लांसो लुबैबाय आयै जा गोथाव मोनामो जिखौबो खानो मोनोना रायजाबा ओइदियाव लानो खा मोनसे बबेबा गानोखौसो खाबाय मोनसे मोजांसिन नायनाखा माबायदिखौ बिलाइनि बेखौ खादों नैखौ अबेखौ नों नायखौ खादों नैबे खानो मोना लोगोफोर मोनथिया फट'नि थाखाय नुबाथ' जाखाथारखागोन ओरै आंखौ खारहोगासिनो बे सासे गथ'आ आइदे आरो माबा बिथिं फट' लायालायनो बिथिंखौसो लायलायनो सानलाइट नांगौनो सानलाइटजोंसो फट' लायोनो उन्दैया ओइ गथ' सोर होनदों माखौबा आंखौ ओरैबारि खारहोगासिनो बे फ्लावाराव लानो नो गाहाम बे फ्लावाराव Hi guys! नै बे थिख्लिनि लोगोफोरजोबनो बिसोरो मानो मोखां खोबथाखो बेरायफैदों बिस्राबो ब्लगाव नुजाथिनो नै मोखां देखायदों मोजाङै नानिमोन नुवाखै बोरैबासो आंखौ खेबनो नागारनाय नुदों थिख्लिफ्रा गावसोरसो फट' लानायाव एक्सपार्ट हनै लोगोफोर लोगो मोनबाय फट' खेबजायै नै आथिंफ्रा हालोदफ्रा नायजाला मेंख्ल' जाजोब्बाय नोंनालाय मेंख्ल' जाजोब्बाय दा आयौ खबरफ्रा मारै फरायनानै देरहाजोब्बाय दा नोंसोरो नै आंनि माबानि स्कुलनि लोगोफोर जोंमा वारिमोन नामा ओमफ्राय नोंना रैसुमै मामोनलाय बसुमतारी आयु जि साइज जाबाय गावस्रा साइज जादों रांख्रब जालायलांबाय जि साइज जाबाय बिसोरो आंथ' लाजाला हाबा जाबाय नालाय ओमफ्राय हनै सासे खारबाय ओरै फै रैसुमै ओरै फैब्रा नुवाखै नै आं थाफानो समायला मालाय गाहायबो जाबाय नै ओरैसो जानोसै आङो एमएबो फरायजोब्बाय बिसोरो ओमफ्राय गैला थालांजोब्बाय माबायदि मोजां खबरफ्रा देनां साख्रि मोनबा माबा मोनाखै माथो साख्रि जोङो नोंसोरथ' साख्रि मोनहैसिगोनब्रा नोंसोरसो मालाय इउटुबारजों आयै लोगोफोर नै इउटुबार जानानै फैसा मोनो लोगोफोर नोंसोर अनबासो फैसा मोनगोन नोंसोर अनाबाथ' फैसा मोननाय नङा साख्रियावला जासिगोन जानला मोनला होनखायो देनां नोंसिनि थारजों जोंखौ बेरायफानो होबानो थार बायनो मोनबासै ना जानला मोनलाखा नायबाय थायोथ' नोङो ओमफ्राय माथो लाइकबो मोना आङो शेयारबो मोना जेबो मोना ओमफ्राय माने नोंनि नाम्बार गैलाना ओमफ्राय बिराद मोजां मोनबाय लोगो मोननानै लोगोखौ गोबाव आयौ जों बेसे गोबाव जाखो आयौ खमैबाबो 8 years 9 years बेबायदिसो जाबाय हाबायाव हाखु दाखुसो जानाय जोंनि हाबाया नायबा मोनथिगोन दे निसाना थैगासिनो बिराद मोजां मोनबाय दे मोजां मोनबाय आयु जि गोबाव जाबायमोन फैद' थिख्लि थांसै आयौ नैबे नुजाथिथारा रैसुमैया नुजाथिथारा ओइ लोगो मोनबाय मोजां मोनबाय दे बाय थांसै औ दे खालामगोन सानैनावबो खालामगोन दे आं बाय बैयाव थांनो बैथिं नै दासो एसे बै सानलाइटजों बोरैबा नुदोंमोन ना दासो मोजां नुबाय नै रियेलजों सानजों ओरै मोदान फैयो
बिराद लाखि लोगोफोर आगोलनि लोगो मोनदों बिराद मोजां मोनोना बिदि जेनेबा आगोलनि लोगोफ्रा रायरायोबा आरो रेसपेक्ट होनाय बायदि मोनोना मोजां मोनबाय आरो नै दैया दैखौ देखायदो एसे देखायना होदो बिसि गोथौ जागोनथाय बेयो गाजां फट' खेबजाबाबो इसिबां जिद्दिनै बियो थोबावाखैनो आरो नांबावगौ फट'खौ फैदा बिदि टाइम गैला थांसै आंखौ सोबानो होनबावबाय नुवाखै थांसै लोगोफोर हाबलाय लांबाय ओमफ्राय बियो होमबाबो फट' लानायखौ गारा सानसुन गैला आयै बिनि अख्राया नुदों फट'ल'खा खालि अख्राया नुदों आं लाबो फाथारला बेखौ खालि फट'ल'खा बिदि गैलाना आंना सेस फुल जाजोबसै बोरैबासो आंखौ खेबहोनो मोनैनि नुवाखै सोरखौ खेबहोखो बिनि बान्दा जाबाय बिनि बान्दा जाबाय हाथारला आं बे खिलिब गुवारखौनो देखायगासिनो नै बियो बोरै नुवाखै नै बे खिलिब गुवारखौनो 10 थाखानि खिलिबखौनो देखायगासिनो सहायनो हाला आङो बेखौ फैदा मोनाबाय नै माबायदिया मोजांबा गेसाव थाबालाय थांसै लोगोफोर थिनालि सफैबाय थिनालि सफैनानै बिदिनो एसे एनै फिथाइ सामथाइ माबा लाबाय आरो बेनि थाखायसो आङो बास्केटखौ लांफैखामोन एक्सुवेलि आंनि दिनैनि फैनाया फिथाइ सामथाइ लाबनोसो फैनो नागिरखादोंमोन आङो ओमफ्राय नैबे बेरायनो होनबाय ओमफ्राय गोसोखांबाय आं ओमफ्राय दे दिनैनो टाइम मोनखादोंबा लांसै होननानै फैनाय जाबाय आरो स' लोगोफोर भिडिअखौ बेयावनो एन्ड खालामनाय जासिगोन जोंनि भिडिअआ समबा जालांजोब्बाय माबा गैला मा होनो जेबो नुलानबाखै मा होनो खोमसि जाबाय मोनाबाय नुवाखै दे आंनि भिडिअआव होनहरदो आंनि भिडिअखौ साबस्क्राइब खालामना हो आरो बेलेग खान्थाल बुलायना हो नटिफिकेसन थांनायनि साबस्क्राइबबो खालाम टाटा